lama lembu vậy thấy nôn không lembu đây sạch lẹ lembu đây hai con nào lại con nào ơi hai lagi pulang bayang sebau berang kita sama kasih ke bobore bay ya mau kan suara alai jaga bora ya nazing lama-lama dinaik tidak nak tarau beseban tidak ada dia mabai ada dia kunain tidak nak tarau bayang dengan berai buli tidak salah habru goजा ini mana jadi yang video naik मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर फोथाराव जा दै जादों आरो ना ओमफ्राय अखा हाबाय थानाय नालाय ओंखाय फैयाखै ओंखारनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै फैदो आरो ना माबायदि जादों दैखौ नायनो फोथारावहाय इमान दै गेजेरावनो नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर माबायदि जादों दैया जोंनि फोथाराव दै माखा लोमजोबदो आरो ना फोथारावहाय यालागै थांगौमोन नै थांथावला सं दै गोजा बे हालेवहांदो दै गायामोन बारा ओमफ्राय फिसालाया हाब्रु गोजा पानी पानी रे नै लोगोफोर दैया दै नायनो फैदों फोथाराव इसोर मा हमदों गांजेमा नागिरदों नामा हालेवनो नागिरदों आरो ट्रेक्टरा ओमफ्राय नै लोगोफोर इयाव माबामोन आरो ना फाथो मैगंमोन लोमजोब्बाय नै दैया दुब्लियाव ना साबा नांगोन खोमा Light jenggot. Oh, galikan dah tisla. Mai kun bed na mayo. Kini azan ani arna. Kini mai kena mai. बैथिं बोदै बैफोरो फुख्रि गोजामोन आरोना लोगोफोर फुख्रिया लोमसावजोबदों नालाय नाफोरा देनां दै रानबाथाय बाहेराव ओंखारजोब्बाय नालाय मोनसिगोन आरोना दै रानबाथाय पानी Pani. Lelanggan. Ya, yung quick. May aram ka na. Dugi na aram sa doon na ilagapun. Naman benda eh. Masa pa ka diya? Gusto mo ba yun?
हाबावगोनसो गोसोम जाबोदो गोलैगोन अखा हाबादो लासै थाबाय दै गोलैगोन दै खोमसि आरो अखा हाबावगोनसो नै इयो आरोना बे फुख्रिया नाया थांदोंमोन इनिया हेथेना होबाय मा मोस्रोम अर मोस्रोम जाम्बा लासै थाबाय हाब्रु सिखियो अखायानो हाबावगोनसो आरोना खोमसि जाबावदोसो लोगोफोर अखायानो गानो रोंलानो ओइ माथिं थांदो माथिं थांदो फुख्रिफोरा सेस लोमजोब्बाय आयौ फोथाराव फुख्रि गोजामोन नालाय फुख्रि जावजोबनाय माखा फोथारनि फुख्रि माखा लोमजोब्बाय आरोना लोगोफोर नाया ओंखारजोब्बाय बे ना गोदान हेंगारदोंमोन नालाय बेफोरो ओंखारजोब्बाय आरोना दायो दैयाव जेरावबो ना नाफोरा फुख्रि गोजाम माने है नाया रोनावसिगोन बेफोरावनो फोथारफोराव नाखौनो नुयो नामा दै बुजायाव नाखौनो नुयो नामा अखा फैलायबाय बाबु साफाया थुना हो बे अखा ये पकड़ अखा हाबाय थांसै
Bye bye. Tata bye bye. बाय बाय होनबाय जोंहा फिसालाया Come here. अखा हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनोसै अखा हाबाय नालाय थांसै आरोना ओमफ्राय Ơi. माबायदि जादों बेखौ नायफैदोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायबाय जोंनि फोथाराव माबायदि लोमदो ओइ मोनसे खिथिहरबावनि खोथिया ओइ खोथिया माबादोंमोन आरोना बेखिनियाव ओमफ्राय लोमजोब्बाय ओमफ्राय दायो मा अबस्था खोथिया फोदोंमोन बिदि दै लोमजोब्बा ओमफ्राय खोथियाखौ बे खोथिया रज'नाय नङा खोमा आरोना खोथिया लोमजोब्बाय सोरबा सोरबा बिदिनो फोथाराव खोथिया फोदोंमोन नालाय ओमफ्राय दै जाजोबनानै दायो लस जासिगोन आरोना फोफिननांसिगोन अखा हाबाय एबा फैदो हे फेनबा सुना होदोलै मबाइला सिजोबसिगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामहरदो शेयार खालामना हो हायोब्ला ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय अखा हाबाय नै